गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। आं सिंगार नङा एक्चुअलि जोंना बिजामादैफोरा नोङो आफायाबो दोंसे मेथाइ खनदो आसामनिफ्राय होननानैहाय बुंनायखाय माने आं गसंफैनाय जादों। आंनि मुङा बिनल नार्जारी, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बोरलांगुरि पेरिस रमान केथलिक चार्चनिफ्राय आं मेथाइखौ खननो आखायाव लादों। बे मेथाइखौ बयबो खोनाखाबाय, गस्पेल समावनो दंखायो, गिनाङा आंनि जिउआ हरदों। Gozaten.